खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। प्रमद बर'आ फरेस्ट स्कुल आरो क्लाइमेट चेन्ज रिसार्च सेन्टारनि अन्थाइ खुन्थिया गायसनदों। प्रमद बर'आ कारिगावआव दैमालु इक' पार्कनि लाइ खुन्थिया गायसनदों। निकासि जौमा फरायसालियाव प्रि रिक्रुटमेन्ट फोरोंथाय बादा बेखेवदों। अक्ट'बरनिफ्राय उन्दैसाफोरनो जिक'भ-डी भेक्सिन होसिगोन। आसामाव गोदानै 689 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ, 7 जिउ खहा। काबुलाव लिटारसे दैनि बेसेना 3,000 रां। प्रहलाद नाथ मुंनि सासे लाइमोना अखिल गगৈ आरो शिबसागरनि रायजो राजाखौ ससियेल मिडियायाव फाग्ला होननानै बुंदों। हलिचरन नार्जारिया 2022 वर्ल्ड कापआव भारतनि टीमजों गेलेगोन। बिजनी पानबारि PWD लामानि हालोदा जोबोद गाज्रि। बिजनीआव फेरेंगा क्लाबा हादोरारि गेलेमु सान खुंनो लादों। 13 बोसोर बैसोनि थरायना मौसुमी बर'आ रियेलिटी श' द डान्स आइकनआव मोसानो सायख'जादों। इन्डियान बलिउड सावथुन एक विलेन रिटार्नआ बोहैथि बोसोर 2022 नि 11 फेब्रुआरियाव रिलिज जासिगोन। हुआ थामथि दोहौ कर'ना भाइरासनि थाखाय सांग्रां जानो खावलायदों। क'क्राझार जिल्लानि दतमायाव सैनिक स्कुल गायसनगोन। थै दान होनाय मावबादा खुंदों वीर शहीद मेजर दुर्गा मल्लानि। बुधबारनिफ्राय सोलोंथाइ फसंथानफोरखौ खुलिफिनबाय त्रिपुरा सोरखारा। दिनैनि आबुं रादाबखौ फरायदों जों प्रणय दैमारि आरो उपमारानि दैमारिया। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय रौमारियाव दिनै फरेस्ट स्कुल आरो क्लाइमेट चेन्ज रिसार्च सेन्टारनि अन्थाइ खुन्थिया गायसंबाय। आइदैमानि लोमसावनाय दैनि गेजेराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै रौमारियाव फरेस्ट स्कुल आरो क्लाइमेट चेन्ज रिसार्च सेन्टारनि अन्थाइ खुन्थिया गायसनदों। मख'नो गोनांदि रौमारिनि फरेस्ट स्कुल आरो क्लाइमेट चेन्ज रिसार्च सेन्टारा आबुं जानायनि उनावनो फरायसाफोरा फरायनो खाबु मोननायजों लोगोसे आबहावा गुबुंनाय आरो क्लाइमेट चेन्जनि सायाव नायबिजिरनायनि खाबु जागोन आरो बेयाव नायबिजिरना जेंना सुस्रांनो हायोब्ला सा सानजा ओनसोलनि आबहावा होबथानायनि चेम्पियन जानो हागोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एनसिलि अमर बसुमतारी एबा बिसावरायग्रा मानास सेत्रि, CSD अनुराग सिंह, मानासनि डाइरेक्टर आरो रौमारि ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोरा बाहागो लायो। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै क'क्राझारनि कारिगावआव थानाय दैमालु इक' पार्कनि लाइ खुन्थिया गायसनदों। कारिगावआव थानाय दैमालु इक' पार्कनि लाइ खुन्थिया गायसननायनि बागै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव सावगारि शेयार खालामनानै फोरमायदों। बे हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे बाहागो लादों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, धनन्जय बसुमतारी, जायगानि MLA लरेन्स इस्लारि आरो गोबांसा दैदेनगिरि सोद्रोमामोना। मख'नो गोनांदि दैमालु इक' पार्कआ क'क्राझारनि समायनाथिखौ बांहोगोन। बेजों लोगोसेनो रायजो राजाफोरनि गेलेनाय आरो जिरायसालि जागोन होननानै प्रमद बर'आ फेसबुक पेजआव लिरदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय निकासि जौमा फरायसालियाव दिनै प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं एबा फोरोंथाय बादा बेखेवदों। बरमानि 64 नं SSBआ बानजायनाय आगु फोरोंथाय बादाखौ दिनै बेखेवना होदों बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। बे हाबाफारियावनो बाहागो लादों बाक्सा जिल्लानि ASB राजेन सिंहआबो। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि दफा बादियै गाहायै बर' लाइमोनफोरखौ रैखाथि बिफान आरो पेरामिलिटारियाव थिसनथाइ होनायनि थांखियै आगु फोरोंथाय होनाय बादानि गेजेरजों लाइमोनफोरनो सोलेरारि सांग्रांथि जेरै खारनाय बारनाय बायदिजों लोगोसे लिरनाय आनजाद आरो माखासे आयदाफोरनि बागै फोरोंथाय होनाय जागोन। निकासि जौमा फरायसालिनि प्रि रिक्रुटमेन्ट फोरोंथाय बादा बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर'आ बुंदोंदि गाहाय बर' सुबुंफोरखौ जिउ खुंनाय राहानि थाखाय आसाम पुलिस, SSB, CRPF, BSF, ITBP बायदि पेरामिलिटारिनि साख्रियाव खाबु होनो थाखाय देहायारि आनजाद नायनाय आरो आनजादनि समाव लिरनाया गोरलै जानाय बादियै बिटिआर हालामनि लाइमोनफोरनि थाखाय बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ लानाय जादों। फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय भारतआव 18 बोसोर बैसोनि दुइसिन लाइमोन आरो उन्दैसाफोरनो कभिड भेक्सिन जिक'भ-डीखौ होसिगोन।
फैगौ अक्ट'बर दाननिफ्रायनो उन्दैसाफोरनो जिक'भि भेक्सिन होसिगोन होननानै NTAGIनि गाहाय NK अरोराया सुलुङाव फोरमायदों। अरोराया फोरमायनाय बादिब्ला गिबियाव गोब्राब बेरामजों नाख्रेबजानाय आरो भुगिनांनाय 18 बोसोर बैसोनि दुइसिन आरो उन्दैफोरनो जिक'भि भेक्सिन होग्रोनाय जागोन। बेनि थाखाय मोनसे खारिथि थियारि खालामनाय जागोन। मख'नो गोनांदि भारतआ उन्दैसाफोरनो DNA भेक्सिन जिक'भि बाहायनो थाखाय गनायथि मोननो हानाय बुहुमनि गेजेरावनो गिबिसिन हादोर। बुधबारखालि आसामाव गोदानै 698 सा सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। बेजों लोगोसे आसामाव दासिम कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुंनि बिबाङा 5,83,373 सिम बांबाय। ओरैहाय मैया सानसेनि गेजेराव आसामाव सा 7 कर'ना बेरामिफोरा जिउ गोमानायनि रिपर्ट मोननो हादों आरो बेजों लोगोसे आसामाव दासिम कर'ना जिउ गोमानायनि बिबाङा 5,607 सिम बांबाय होननानै नेशनेल हेल्थ मिशननि बुलेटिनआव फोसावदों। मख'नो गोनांदि बुधबारखालि गोदानै मोन 122 केसजों लोगोसे कामरुप मेट्र' जिल्लायाव कर'नानि गाग्लोबनाया बांसिन। मैयानि सानाव बरपेटा जिल्लायाव मोन 53, जरहाटआव मोन 50 आरो कामरुप रुरेलाव मोन 47 गोदान केस मोननो हादों। ओरैहाय जिउ गोमानायनि बिथिङावबो कामरुप मेट्र' जिल्लायाव सेथियाव। मैया कामरुप मेट्र' जिल्लायाव 2 सुबुङा कर'नाजों जिउ गोमादों। क'क्राझार, चिरां, डिमा हासाव, कामरुप आरो माजुलियाव सासे कर'ना बेरामिया जिउ गोमानायनि रिपर्ट मोनदों। उदखारि आफाद तालिबानआ आफगानिस्तानखौ दखल खालामनायनि उनावनो मुवा बेसादनि आंखाल आरो बेसेन बांग्लाबनायजों भुगिनांदों राजथावनि काबुलआ। रिपर्टनि बायदिब्ला बे खेबाव काबुल उरां गाथोननि बाहेराव लिटारसे दैनि बेसेना 3,000 रां आरो प्लेटसे ओंखामनि बेसेना 7,500 रांसिम दावखोबाय। मख'नो गोनांदि तालिबानआ आफगानिस्तानखौ दखल खालामनायनि उनाव थांनाय 15 आगस्तनिफ्रायनो आफगानिस्तान नागारना गुबुन जायगायाव थांनो नागिरनाय सुबुंफोरा थुबुर जाना दं। बयहाबो मोनसेल' मिजिं जेरैखि जाया उरां गाथोनाव हाबहैना आफगानिस्तान नागारनाय। बे अलखदनि समाव सानैसो फालांगिरिफोरा गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय लिटारफ्रोम दैखौ 3,000 रां आरो ओंखाम प्लेटसेखौ 7,500 राङाव फानगासिनो दं होननानै मिथिनो हादों आरो बेबादि माखासे भिडिअ आरो सावगारिफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। आगस्टास मुंनि सासे सुबुङा गावनि फेसबुक पेजआव आपल'ड होनायनि सायाव प्रहलाद नाथ मुंनि सासे लाइमोना रायजो दलनि MLA अखिल गगैजों लोगोसे शिबसागरनि गासै रायजो राजाखौ पागला होननानै बुंदों। बेनि सायाव खुद्रिनानै शिबसागर रायजो दल दोलोनि आफादगिरि जितु गागना शिबसागर सदर थानायाव प्रहलाद नाथनि बेरेखायै FIR होदों। बेनि अनगायैबो शिबसागरनि रायजो राजाया गोख्रोङै सोंखारिनानै प्रहलाद नाथखौ थाबैनो हमनांगौ आरो आयेन बादियै साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। ISL गेलेग्रा मुंदांखा फुटबलार हलिचरन नार्जारिया फैगौ 2022 मायथाइयाव जानो गोनां वर्ल्ड कापआव गेलेनो थाखाय इन्डियान फुटबल एस'सिएशनजों सायख'जाबाय। मख'नो गोनांदि फिफा वर्ल्ड कापआ फैगौ 2022 मायथाइनि 21 नबेम्बरनिफ्राय 18 दिसेम्बरसिम आरब हादोराव जागोन। नोजोर होनो गोनांदि आरब हादोराव बेनो गिबि खेब फिफा वर्ल्ड काप जागोन आरो एसिया हादोराव नैथि खेब होनजायो। मोन 38 हादोरनिफ्राय बे फिफा वर्ल्ड कापआव बाहागो लागोन। आथिखालाव हलिचरन नार्जारिया वर्ल्ड काप गेलेनो थाखाय सायख'जानायाव आसामनि गोबां सुबुङानो जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बाख्नायदों। मानो होनोब्ला दासिम आसामनि रावबो फुटबलारआ बेबादि वर्ल्ड काप गेलेनो खाबु मोनफेराखैमोन। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेंखनाव थानाय बिजनी नोगोरनिफ्राय फानबारिसिम थांनाय लामानि हालोदा जोबोर गाज्रि जानानै दङ। आथिखालाव बै लामायाव गोथौ हाखर जालांनायनि जाहोनाव गारि मटर खारनायाव गोबां जेंना नुजाथिदों। जाय लामायाव हान्थिनो 40-50 मिनिट सम नांगौमोन, दा बे लामायाव हान्थिनोब्ला 90 मिनिट समनि गोनांथि जायो। बेनि अनगायैबो माल रोगानाय ट्राकफोराबो नांगौसेबां माल रोगानो हाया। बे लामाया 18 नं मानास सेरफां आरो 19 नं थुरिबारि मोननै BTC बियाबखौ बोनथुमदों। गासै गं 50 गामिनि रायजो राजाया बे लामाजोंनो सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामो। नाथाय अब्लाबो PWD बिफाननि एबा रावबो दैदेनगिरिया बे लामाखौ फाहामनो थाखाय राहा लानायखौ नुनो मोनाखै। आथिखालनि 33 नं बिजनी LACनि MLA अजय राय, 19 नं थुरिबारिनि MCLA एबा आथिखालाव BDCनि लोगो बुंथिगिरि अबिराम महायानक आरो 18 नं मानासनि MCLA एबा आथिखालाव BDCनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारियाबो सानफ्रोमबो बे लामाजोंनो हान्थियो। नाथाय अब्लाबो रावबो दैदेनगिरिया रायजो राजानि बे अलखदखौ एबा लामानि जेंनाखौ सुस्रांनांगौनि जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। बेखायनो थाबैनो राहा लानायखौ बिजनी हालामनि रायजो राजाया हास्थायदों। चिरां जिल्लानि बिजनीआव फेरेंगा क्लाबआ फैगौ 29 आगस्तआव हादोरारि गेलेमु सान खुंनो थाखाय साखाफारा जादों।
फेरेंगा क्लाबनि गागि आफादगिरि दानसोरां मुसाहारिया बिजनीआव खौरां मेल खुंनानै बे खौरांखौ फोरमायदों। हकीनि जादुगर मेजर ध्यान चन्दनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय भारत नाङैनो गेलेमु सान महरै खुंनाय जायो। बेखायनो जायफोर गेलेमु मोजां मोनग्रा बिसोरो जाहाथे बयबो कर'नानि प्रट'कल एबा नेमखान्थिखौ बै सानखालि फेरेंगा क्लाबाव फैनानै बाहागो लाफैयो बेखौ आफादगिरि दानसोरां बसुमतारिया हांख्रायदों। बेनि अनगायैबो फैगौ 12 सेप्तेम्बरनिफ्राय बिजनीआव इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट खुंनाय जागोन होननानै मिथिहोदों आरो गोसो गुदुं क्लाबफोरा बाहागो लाफैनो हागोन होननानैबो दानसोरां मुसाहारिया फोरमायबावदों। गवालपारा जिल्लानि खोला बाहागो मेघालय सिमाजों नांजाबनाय जयरामकुसि गामिनि जगजित बर' आरो अखनि बर'नि उन्दै फिसाजो 13 बोसोर बैसोनि थरायना मौसुमि बर'आ नेशनेल लेभेलनि एनडीटीवीजों बानजायजानाय रियेलिटी श' द डान्स आइकन मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय सायख'जादों। बे खौरांखौ मोननानै मौसुमिजों लोगोसे बिनि बिमा आरो बिफामोनहाबो जोबोर गोजोननाय फोरमायदों। मानो होनोब्ला गोग्लैसोनाय गामि गोथौनि ओनसोलनि सासे उन्दै गथ'आबोदि गावनि रोंगौथि एबा टेलेन्टखौ बयनोबो दिन्थिफुंनो खाबु मोननाया आथिखालाव जोबोर खुसिनि बाथ्रा होनजायो। मख'नो गोनांदि बे सायख'नाय हाबाफारिखौ मबाइलाव अनलाइन भिडिअ खालामनानै लानाय जादोंमोन। थरायना मौसुमि बर'आ बोसोरथाम बैसोनिफ्रायनो गवालपारा राइजिं डान्स एकाडेमि आसामआव मोसानायनि ट्रेनिं लाबाय थादोंमोन। शंकर कलितानि दैदेननायाव मोसानाय फोरोंनाय जायोमोन होननानै आथिखालाव गासै गवालपारा ओनसोलाव बयबो जोबोर गोजोननाय फोरमायदों। बे मोसानायनि गेजेरजोंनो उननि समाव सासे जाफुंसार फावखुंग्रि जानायनि थांखि दं होननानै थरायना मौसुमि बर'आ बुंदों। एक विलेन रिटार्न इन्डियान बलिउड सावथुना बोहैथि बोसोर 2022 मायथाइनि 11 फेब्रुआरियाव रिलिज जागोन। बे सावथुननि अफिसियेल ट्रेलारआ थांनाय 2020 मायथाइनि दिसेम्बर दानावनो रिलिज जादोंमोन, नाथाय आबुं सावथुना कभिड-19 बेरामनि दुंलोब थासारिनि थाखाय रिलिज खालामजायाखैमोन। नाथाय दा फैगौ बोहैथि बोसोर 2022 मायथाइनि 11 फेब्रुआरियाव रिलिज खालामगोन बे सावथुनखौ। एक विलेन रिटार्न इन्डियान बलिउड सावथुननि दिथागिरिया जादों महित सुरी आरो दिहुनगिरिफोरा जादों एकता कापुर, भूषण कुमार, शोभा कापुर आरो कृष्णा कुमार। लोगोसे बे सावथुननि फावखुंगुरफोरा जादों जन आब्राहम, अर्जुन कापुर आरो फावखुंग्रिफोरा जादों दिशा पटानी आरो तारा सुतारिया। रिलिज जानायनि उनाव बे सावथुनखौ गुबुन गुबुन सावथुन हलफोराव दिन्थिफुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। हुआ थामथि दोहौ कर'ना भाइरासनि थाखाय हादोरनि गासै सुबुंफोरखौ सांग्रां जानो थाखाय खावलायदों। हुआ कभिड-22 नि थाखाय बयखौबो सांग्रां जानो बिथोन होदों। हादोराव दासिमबो कर'ना भाइरासनि साग्लोबनाया खमायनायनि लामायाव फैयाखै। फैबाय थानाय बोहैथि बोसोर 2022 मायथाइयाव हादोरनि सुबुंफोरा सांग्रां जायाब्ला कभिड-22 आ दानिख्रुइ गोख्रोंसिन जानो हागौ होनना हुआ फोरमायदों। दा सोलिबाय थानाय गोदान भाइरास जेरै डेल्टा, बेटा, गामा बेफोर भाइरासनिख्रुइ गोदान भाइरास सार्स-क'भि-2 आ बांसिन गिख्रंथाव जागोन होनना इम्युन'लजिस्ट प्रफेसार साई रेड्डीआ फोरमायदों। मख'जाथावदि बे गोदान कभिड-आ जायफोर सुबुंफोरा कर'ना भेक्सिन लायाखै बिसोरनि देहायाव बारदेरनो गोरलै जागोन होनना इम्युन'लजिस्ट प्रफेसार साई रेड्डीआ बुंदों। बेराफारसेथिं भारत नाङै दिनैसिम कर'ना भाइरासनि साग्लोबनाय अनजिमाया गासै 3.25 कौटि आरो थैनाय केसआ गासै 4.32 कौटि। भारतनि महाराष्ट्रआव कर'ना पजिटिभ केसआ गिबि सारियाव। बे गासै केसआ 64.3 लाख आरो थैनाय केसआ 1.36 लाख। ओजोंहाय नैथियाव दङ केरेला। केरेलायाव गासै एक्टिभ केसआ गासै 38.5 लाख आरो थैनायनि केसआ गासै 19,757। मख'जाथावदि सरकारा केरेलायाव गासै स्कुल कलेज खुलिफिननायनि थिरांथा लाबायमोन, नाथाय दा गोदानै कर'ना बेरामनि बांबोनायखौ नायना मा थिरांथा लागोन बेनि बागै मिथिनाय जायाखै। बेबादिनो आसामावबो कर'नानि बांग्लाबनाय थासारिया खम जायाखै। आसामनि कामरुप मेट्र' जिल्लाया कर'ना एक्टिभ केस गिबि सारियाव दङ। कामरुप मेट्र'नि कर'ना केसआ दासिम 20,663, बेनिनो रिकभार जानाया गासै 14,599 सा। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सेक्रेटारियेट सावराय जथुम नब्लाङाव एक्जिकिउटिभ काउन्सिल मेल जौफुंदों। बे हाबाफारिया बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि मासि सामलायनायाव जानानै थाङो। बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि मासि सामलायनायाव बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाजों लोगोसे प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि अफिसारफोरखौ लाफानानै एक्जिकिउटिभ काउन्सिल मेल खुंफुंजालाङो। बेनि जोहै गुवारै सावरायलायनाय जायो बिटिसिनि गोनांथार बिफानफोरनि सायाव आरो बे सावरायलायनायजों लोगोसे लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफाननि
SOPD 2021-2022 बोसोराव गनायथिखौ होयो। बे हाबाफारियावनो BTC सोरखारा ब्राउफेडनि मेनेजिं डाइरेक्टर महरै सनलाय होनायजों लोगोसे BTCनि गुबुन बिथांखिफोरनि सायावबो गुवारै सावरायलायना पुष्पधर दासनो गनायथि होयो होनना फोरमायदों BTCनि सुबुं फोनांजाब बिफाननि सेक्रेटारि समेश्वर बसुमतारिया। मख'जाथावदि सैनिक स्कुल गायसननाय जागोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमायाव। क'क्राझाराव थै दान होनाय मावबादा खुंदों। भारत उदांस्रि सोमावसारनायाव इंराजनि आखायाव जिउ गोमानांनाय बिर शहीद मेजर दुर्गा मल्लानि थैनाय सानजों लोब्बा लाखिना जिउ गोमानाय बिर शहीद मेजर दुर्गा मल्लाया गोरखा हारिनि बिर जोहोलावमोन। बे बिर जोहोलावनिनो मैया 77थि थैनाय सान फालिदों। महेश मन्दिरनि लांगोनायाव थानाय आसाम गोरखा भवनावनो मैया थै दान होनाय मावबादा खुंफुंजादों। क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय आसाम गोरखा फरायसा आफाद सुंद'यै आगसुनि बानजायनायाव हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय आसाम गोरखा फरायसा आफाद सुंद'यै आगसुजों लोगोसे गोबांसायानो बाहागो लादों आरो बे हाबाफारियाव हाबाफारि बादियै क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय आसाम गोरखा फरायसा आफादनि आफादगिरि सुरेशगिरिया बिर शहीद मेजर दुर्गा मल्लानि सावगारियाव बिबारजों मान बावग्रोयो आरो बेनि उनाव गुबुन बिबाननि बिबानगिरिमोनाबो बिबारजों मान बावो। थै दान होनाय मावबादानि हाबाफारि बादियैनो मैया भारत उदांस्रि सोमावसारनायाव इंराजनि आखायाव जिउ गोमानांनाय बिर शहीद मेजर दुर्गा मल्लानि गोसोखांथियाव सा 50 सुबुंफोरा क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालियाव थैखौ दान हरनाय जागोन होननानैबो रोखायै फोरमायदों। COVID-19 महामारिनि गाज्रियै साग्लोबसारनायजों फरायसालि बन्द खालामनानै दोनजानाय फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां होफैदों त्रिपुरा सोरखारा। खौरां बादियै फोरमायनो लानाय जायोदि 25 आगस्ट अदेबानि बुधबारनिफ्राय त्रिपुरा सोरखारनि थांखि लानाय बादियै खुलिफिनबाय बन्द खालामनानै दोनजानाय माखासे मानि सोलोंथाइ फसंथानफोर। सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनानै दोननायनिफ्राय उदां खालामनानै होदोंब्लाबो फरायसाफोरनि थाखाय माखासे मानि फालिनांगौ नेमखान्थिफोर फोसावखानानै होदों त्रिपुरा सोरखारा। त्रिपुरा सोरखारा फोसावखानाय बादियै फरायसाफोरा कर'ना भाइरासनि होबथानायनि आयेनखौ मानिनानै सोलिथारनांगोन। रायजोनि सोलोंथाइ बिफाना फोसावखानाय आयेन बादिब्ला समाजारि जानथायखौ गोख्रोङै मानिनानै सोलिनांगोन सोलोंथाइ फसंथानफोरा। बेजों लोगोसे फरायसालिफोराव थोजासे मासि एबा जायगा गैयाब्ला फरायसाफोरखौ बाहागो खालामनानै सानसेयाव खेबनैयै फरा फोरोंनायनि राहा खालामथारनांगौ बादिबो गोख्रों बिथोन होदों त्रिपुरा सोरखारा। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 27 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 22 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 28 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।